113थि माघी पूर्णिमा आरो 14थि शास्त्र सभा फोरबो फालिदों अमृतपुर ब्रह्म सेवाश्रमाव। दिनै कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव महकुमानि अन्थाइबारि ब्रह्म सेवाश्रमाव 113थि माघी पूर्णिमा सान फालिनायजों लोगोसे गग 14थि शास्त्र सभा फोरबो सान फालिदों ब्रह्म धोरोमनि सिबियारि सुबुंफोरा। दिनैनि बे हाबाफारियाव ब्रह्म धोरोमनि फारसे फोसावनायजों लोगोसे धोरोमनि फारफ्रोमबो बिथिङाव जौगाखांनायनि थाखाय सावरायलायनाय बिथिङाव जालांदों। गाहाय आलासि महरै नुजाथिनानै स्वरूप स्थिति प्रसार संसद (NE) खौ गावनि आखाइजोंनो गायसननानै होदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां प्रमद बर'आ। माघी पूर्णिमा दिनैहाय लाइखुटा गायसननाया फैगौ माघी पूर्णिमा समाव जोंहा स्वरूप स्थिति प्रसार संसदनि एनुवेल मोनसे कनफारेन्स जायो। बे कनफारेन्सखौ खुंनो थाखाय जोंहा लाहार फाहार खालामनांगौ। बेनि थाखाय लाइखुटाखौ दिनैहाय जोंनिनो बिटिआरनि चिफ प्रमद बर' बे बाबाजों बे सारनि आखाइजों दिनैहाय गायसननाय जाबाय। जाहाथे बै फैगोन अधिवेशना माघी पूर्णिमानि अधिवेशना मोजां जालाङो। बेनि थाखाय प्रथमाव जोङो सिगाङाव आहुति होनायनि गेजेरजों बेखौ दिनैहाय गायसननाय जाबाय आरो। अमृतपुर ब्रह्म सेवाश्रमा 1920 मायथाइयाव इंराजि मायथाइनि 1920 मायथाइखौ गायसननाय जादों। मेसेजआ जाहाथे जोंनि फैगौ अधिवेशना मोजां जानानै फैयो। बिनि थाखाय जों बयबो जेसेबांनाखि हारसा बर' जेसेबां जोंनि जाथि जनगोष्ठी दङ गासैखौबो जोङो बाहाय बाहागो लाफैनो थाखाय जों हांख्रायनाय जाबाय। आरो जाहाथे ब्रह्म धर्मनि सोमोन्दै मोजां भाबै मिथिलाङो बिसोरो बे सत्य धर्मनि सोमोन्दै मोजां मिथिलाङो। बिनि थाखाय जोङो बेखौ मेसेजखौ हरनाय जागोन आरो। गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि आखाइजों दा बेनि सोमोन्दै गुवारै फोरमायनो हागोन नामा? माघी पूर्णिमा दिनैहाय लाइखुटा गायसननाया फैगौ माघी पूर्णिमा समाव जोंहा स्वरूप स्थिति प्रसार संसदनि एनुवेल मोनसे कनफारेन्स जायो। बे कनफारेन्सखौ खुंनो थाखाय जोंहा लाहार फाहार खालामनांगौ। बेनि थाखाय लाइखुटाखौ दिनैहाय जोंनिनो बिटिआरनि चिफ प्रमद बर' बे बाबाजों बे सारनि आखाइजों दिनैहाय गायसननाय जाबाय। जाहाथे बै फैगोन अधिवेशना माघी पूर्णिमानि अधिवेशना मोजां जालाङो। बेनि थाखाय प्रथमाव जोङो सिगाङाव आहुति होनायनि गेजेरजों बेखौ दिनैहाय गायसननाय जाबाय आरो। आच्छा, अमृतपुर ब्रह्म सेवा आश्रमखौ माब्ला गायसननाय जायामोन? अमृतपुर ब्रह्म सेवाश्रमा 1920 मायथाइयाव इंराजि मायथाइनि 1920 मायथाइखौ गायसननाय जादों। दिनैनि जे हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरजों नोंथांमोना रायजो राजाफोरनिसिम माबाफोर मेसेज हरनो सानदों? मेसेजआ जाहाथे जोंनि फैगौ अधिवेशना मोजां जानानै फैयो। बिनि थाखाय जों बयबो जेसेबांनाखि हारसा बर' जेसेबां जोंनि जाथि जनगोष्ठी दङ गासैखौबो जोङो बाहाय बाहागो लाफैनो थाखाय जों हांख्रायनाय जाबाय। आरो जाहाथे ब्रह्म धर्मनि सोमोन्दै मोजां भाबै मिथिलाङो बिसोरो बे सत्य धर्मनि सोमोन्दै मोजां मिथिलाङो। बिनि थाखाय जोङो बेखौ मेसेजखौ हरनाय जागोन।